जाय न'खराव फैदों बे न'खरनि आं बिजामादै आरो जाय मानसिया थैदों दिनै थैनाया जाहैबाय आंनि हिन्जावनि बिदा गेदेर बिसोरो साथाम बिदा सासे बिनानाव सानैमोन आंनि मिथिनायाव आंबो फरायसालियावसो दङमोन आं फरायसालियावनो खबर मोननानै लोगो लोगो फैनाय जादों आं मिथिनाय खबर बायदियै दिनै बलांगुरि बाजार शुक्रबार बे बलांगुरि बाजारनिफ्राय बाजार खालामनानै न'आव फैदों फैनानै न' सिङाव हाबदों ओमफ्राय आइजों गावजोंल'खामोन आइया ओंखाम आरि संदों ओंखाम संनानै जेब्ला आइया ओंखाम जानो गाबज्रियो अब्ला राव मोनिलाय जेबो राव मोनिलाय आइया न' सिङाव हाबनानै नायबा अब्ला नुबाय मा मानसिया गोथै सह'खौ नुनाय जादों बिथांनि बेबायदि जाथायाव सोरबाफोर बुथारदों बेबायदि सन्देह दं नामा दा बेखौथ' जों डाइरेक्ट बुंनो हाला नाथाय जिबायदि नुदों अस्त्रजों माबानाय थैनायखौ दा बेनि थाखायनो बेयो एसे सन्देह खालामजाथावथावबो हारसिंथ' आरो सोर थैनो गोसो जायो बेखिनि आरो मा मावोमोन मावनाया बिथाङा मेडिकेलाव मावो लेबरेटरि टेकनिशियान आरो बिथाङा मावगासिनो बे क'क्राझार सिभिल हस्पिटाल सोमब्ला बसुमतारी सिभिल हस्पिटालाव लेबरेटरि टेकनिशियान हिसाबै मावगासिनो न'खराव साबेसे दङ न'खराव दा आइजों गावजों दं आरो गावनि बिजिया गावनि बिमा बिफानि न'आव दंहैयोमोन दा बिनानाव सानैया अलरेडि हाबा जाबाय गेदेरखौ आं मोनदों आरो आंनि मिथिनायाव मास मोनथाम बारबाय बेखिनि